नै लोगोफोर आंहा दाउ मासे सिथारबाय आदैया बेरेफुंजानि सिथारनायखौसो देखायनाय जाबाय दै बेखौथ' माबा सानजोबथारबाय एकदम सानानै खिथावनांजोबबाय हनै माब्रै मावदों माला मोनजालांबावनांगौ जाखो दाउखौ खनसे बायनानै जिरबाय टाइम लागोन दाउआनो अयथासार उफुद्रुगथारसै नालाय मासे जाबाय हनै आसोल उफुद्रुगफोरखौनो मोनबावासैसो नै लोगोफोर गेसाव सावबाय ओमफ्राय दाउआ ओरैबादि मोदोमदोंना सेरसेनि बारगोन बेखौ बायनांगौबा 600 700सो होनलायनांगौमोनदां आजिखालिथ' 500 नालाय बारगोन नालाय 600आनो जाहैखागौमोन गिदिरथार दाउआ बोथिनै जानोसै न'आव थाबा मोनजायो आरो लोगोफोर बेखायनो दाउफोरखौ न'आव फिसिनानै जानांगौ उफुद्रुगबाबो जोंहाथ' खामसालि मानि खिफै जाजोबो जि दाउखि सिबनाङो दाउआ आंना जि बुरजा ओंखारदों बिसोरखौ ललिपप एरिखौ ओरैनो होनोसै सामब्रामानो मेजेम दंसोलायोनो न'नि दाउआ बुरजा ओंखारखायो दंबावो बैयाव आमाय थुखल एरि फिसाजोनि ललिपपा नैबा आंनि गांखंआ बिफानि ओमफ्राय बिखाया बिफानि मस्ला मस्लि एवनाया जाजोब्बाय आंना सामब्राम सुमब्राम एवनाया फांखा होनानै जादो बाल गुदुङालाय माथो जाखो थाथामजोंनो जा गोबावसोमोन दाउ मोनजायैया न'नि दाउ उदै आसोलाव जानोसै नै लोगोफोर एवनानै बिसिबां बासिबावबाय अनलाजों जागोन बेखौ अनला नै मेजेम रोखो रोखोथार अनलाजों जानोसै उनावहाय जेबो होला आङो ओरैनो संसै आरामनो दै होनानै आराम रुनोसै दै खेबसे होनानै रानबाय ओमफ्राय रुइखोना माखोथाय दै एसे होफिनबावनोसैसो आं जि बुरजा दै होना रुखांबाय आङो आरो दै एसे होबावनोसै वाव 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 मोनबायहाय लोगोफोर आंहा ओंख्रिफोरा लोगोफोर मादैया नै जानोसैलाय ओंख्रिया दालि जहल जेबो गैया ओमफ्राय दाउ सिथारदों नालाय न'आव ओमफ्राय आंहा गांखं लाबाय लोगोफोर ललिपप लाबाय नैबे बानलु बाथोन एसे दहाय फिसाजों देनाय ओमफ्राय लाजोबसै आरो आङो तेजपातखौ बिदि होनानै सोमनो मोजां मोनो जाब्रां जुब्रां होनानै संबाय लाखाजोबनोसैलै हानहरबाय खाजाया जोसा जोसा मोदोमदों गांखंखौ जाग्रोसै गांखंआथ' मारै हमनानै जाबावनांगौ मेगन नांबा गैला दरखौ रोंला दाउआलाय गोरा जाखायो हाजार बुरजा मोनो बे बन्द खालामहरदो गुसु जाबाय आंहा न'खौ खोनाफैजाबाय दा लास्टआव सोबबावो ललिपप आं मोनसे लाबाय ललिपपखौ फिसाजो मोनसे ओमफ्राय बिफाया गैया गांखं मोनसे बेना बिखा अरनो हाया बे बोराया
बिनि होगा ना माबाखौ लाबोदों बियो खेंगुरखौ खेंगुरा बिराद गोथाव जायो आरो नोंहा मानो नांगौ आंलाय आमेला लाखाबाय नों खेंगुरखौ बिदि होआमोन ना दाना होयो गोबावजों खेबसे जानायखाय बिराद गोथाव मोनदों दाउखौ बानलु मस्लाखौ जोमबाय दालि होमबाथाय माथो होनबावनो ललिपपखौलाय बेहाय मानो दोनहरखो बावनानै दोनहरलांबाय जा मोजां बारफैदों दाउआ बै दाउला गिदिरखौसो हमनो नागिरदोंमोन बेबो गिदिर देरबाय होमबाबो बै बेरहा बेरहा दंथारोना माथामसो मोनथारा बिसोरखौ जानो नागिरबाबो सिबाय बेहासो बुथार जाबाय बाथोनजों माजों जाब्रां दाबो गगा मोननाय सिङाव सौखासो लोमजादों ना मादोंथाय गगा मोननाय लोमजानाया ओंखारा मोदोमा दिनै मोदोमदों खिन्थु मोदोमदों दिनै गोथावनो दिनै फुङावबो जाब्रां सोबबाय थादों आं खुगायाव नांलाजोबना आलौजोबखोना माखोब्रा बिराद गोथाव मोनो आं सामब्राम गुफुर बिदि गथा होनानै जाबा फिसाजो मोनसे बिफा मोनसे आं मोनसे मोनथाम फिसाजोआबो जायो खोनादोंना बिसिरनायखौ सबसे गिदिरसिना बेनो ओमफ्राय बेखौ जानो बायो आं बेखौ सिथारखाया जोंहा बोरायजासे दोननांगौ ओमफ्राय बिनिफ्राय दुइसिन दंबावो बेरहा बेरहा
अरनो हादों आदै आदैया बोरै बेहाय अरनो हाया गासिखौबो कुकारावसो होनो थोनलाबाय बियो माबा दाउखौ कुकाराव होबाथाय जानो बाबाय आं नांगौबा गोरा गोरा अरनानै जागोन जोंनि बे एरियायाव रावनावबो दाउ गैया आंनावल' ग्राव ग्राव दाउ ओंखायनो रास नोंसिनिमोन एसे दं बेसोर गासिबो आंनिजोब दाउआ मालाय जायोबा जेबो आबाद खालामनाङा बिफांफ्रावनो थालाबायो गग्राबो गैया दाउ जानोबा आलासि जाफैनो हागोन नोंथांमोनहाबो मोजां बार बारदोंलै फांखा होनाय बायदि बार फैबाय